आयै दानि फैनाय मानसियाबो नंखाय बुंदों ने? माखौ नंखाय बुंनो बारहुंखा? बेथ' जोंबोनि पापानि लोगोना। होमब्ला बियो मानो पापाया अबाव दङ पापानि जायगानि मुंखौ मिथिया? बियो मानो थगायदों? आंनि सिगाङाव नंखाय बुंदों बियो। आं मिथिगौ जोंफोरनि आफाया अबाव थायो बियो मिथिगौ। नाथाय बियो थगायदों आंनो खिन्थायाखै। आयै नों मानो थगायबाय थायो? नोंजों आरो आफाजों मा नांज्लायदोंमोन? मानि थाखाय नोंसोर जुदा जादों? बे बाथ्राखौ आंनो मानो खिन्थाया? गोबां खोथा थायो हौवा हिन्जावनि गेजेराव। गोबां बाथ्रा थायो। हौवा हिन्जावनि गेजेराव गोरोबलायनाय थायाब्लानो, मिलायलायनाय थायाब्लानो, सासे सासेनि बाथ्राखौ बुजिनो हायाब्लानो बेबायदिनो नांज्लायनाय जायो आरो बेबायदिनो जुदा जुदा जानाय जायो। नांज्लायनाय? मा नांज्लायनाय? माखौ लानानै नांज्लायनाय आयै नोंसोरो? एसेबां मा गिदिर बाथ्रामोन? आइ नोंसोर मानो खिन्थाया आंनो? गोबां बाथ्रा दङ, नों बेफोरखौ बुजिया। बेफोरखौ सोंबाय दा था। नों दा बेफोर बाथ्राखौ सानबाय दा था। नों फरायनायाव गोसो हो। बेफोर खोथाखौ साननानै दा जेबो मोनला। बेफोर थांनाया थांबाय। मानो साना आयै? मानो साना? उन्दैनिफ्रायनो नोंसोरो जुदा जानानै दङ। आं बाथ्राखौथ' मिन्थिनांगोन नोंसोर मानो जुदा जादों। बारहुंखा, नों दा बेफोरखौ बुजिनो हानाय जायाखै। मानो हायाखै आं आयै? आं गासैखौबो बुजिनो हागौ। दहाय फैनाय दादैया गासैबो मिन्थिजोबगौ बियो। नोंनो दा खिन्था होननानै बुंदों आफानि एड्रेसखौ, बेनिखायनो बेबो खिन्थायाखै। आयै नों जोंफोरनि खुसिखौ साना। मानो बेबायदि सानो? बेबायदि नङाथ'। होमब्ला आंनो आफानि एड्रेसखौ खिथा। आं आफानाव थांगोन। बारहुंखा, आंखौ रागा दा फोजों। आं बुंदोंना बे मानसिनि बाथ्रा रायज्लायबाय थानाङा होननानै। बेजों जेबो जोंहा जेबो लोब्बा गैला होननानै। मानो बे मानसिनि बाथ्रा रायज्लायबाय थायो नोङो? आं सानसेब्लाबो आफानि न'आव थांथारगोन। मा दिनै सिरि सिरि? रावबो गैया नामा बिसोरा दिनै? गथ'फोरा रावबो नुजाफैयाखै माथो। बाजैमोनखौबो रावखौबो नुवाखै। मादैमोनखौबो नुवाखै। सन रुमसिमबो रावबो थाङाखै। रावखौबो नुयैखाय न'सिम हाबबोबाय आं। दङना गैया रावबो? न'फोरालाय माथो गेंनाय दङ। माथो रावबो नुजाफैयाबो। आरो गथ'फोरा थानाय मोनब्लालाय फैगौमोन माथो टिउसन रुमाव। आरो रावनिबो माथोबो खोनायाखै। दिनै रावबो गैमारा बायदि मोनबाय आं। खिन्थाहरखानांगौ टिउसन लायाबा लाया होननानै। आंहा ओरैनो समा थांग्रोबायना। आंहा नट्स माखासे बानायनो दङ। थांसै खोमा आं, रावबो गैया। गोबावमानि जाबाय नेनाया। ए, लैथो सफैबाय? औ दादै, आं सफैबायमोन। दिनै टिउसन जाया नामा? माथो बाबुमोनखौ गथ'फोरखौ रावखौबो नुवाखै। न' रावबो गैया नामा दिनै? आं खिन्थानोसो बावदों नोंनो, टिउसन लाया दिनै, टिउसन जानाय नङा होननानै। आलासिनि हाबा जानो थांदों गासिबो, आंल'सो दङ। गथ' गथाय गासिबो थांजोबदों, रावबो गैया। ए, होमब्ला दिनै जानाय नंला आरो। दे होमब्लालाय दादै, थांसै आं टिउसना जालाबा। थांसै? थांनाङा र', फैनाय साहा लोंलांथारदो। नांथ'ला दे दादै, आंना खामानिबो दङ। गोसोनि खोथाखौ दिनैनो बुंखानायानो हामगोन। आं बेखौ मोजां मोनो हाबा खालायगोन होननानै। र' लैथो थांनाङा। था जोंहानावनो थादो दिनै, रावबो गैया जोंहा। मा? एंगार आंखौ? मानो हमदों एंगार आंखौ? लैथो, नों बाथ्राफोरखौ बुजियाखै दाबो। जोंहा रावबो गैया दिनै, दाहाय हरावसो फैगोन। थालां नोङो। एंगार आंखौ? मा जामलिया बाथ्रा बुंदों? थाया आङो, एंगार। मानो आंखौ हमथादों बेबायदि? एंगार दादै, एंगार। जाम्बि, नोंखौ फसायो आङो, मोजां मोनो। आंनि नैथि हिनजाव जागोन ना जाया नोङो? नोंखौ हाबा खालायगोन आङो, रानि बायदि दोनगोन। मा? थारखौनो बुंदों आं लैथो। नोंखौ बिराद मोजां मोनो आङो, फाग्ला बायदि। नोंखौ रानि बायदि दोनगोन आङो। नोंखौ लागिबा आङो हिनजाव गथ' गासिखौबो गारजोबगोन। नोंखौ बै टाउनाव रुम भारायाव दोनहैगोन आं। आंबो थाहैगोन, हिनजाव गथ' गारजोबगोन आं। थाङोना? दानो हाबा खालायगोन आं नोंखौ। थांनो हो आंखौ, एंगार। गाख्रबगोन आं नङाबा। नोंखौ बेबायदि होननानै सानाखैमोन आं दादै। बेसेबां गाज्रि नोजोरजों नायदों आंखौ। आं नोंखौ दादै होननानै दादै नोङो आंखौ बेबायदि खालायदों। माथो गाज्रि बुंदों आंलाय? माथो गाज्रि बुंदों? नों गैजा रोङि फिसाखौ, आं दोहोनि मानसिया, आं थिखादार मानसिया नोंखौ हाबा खालायनो नागिरदों। रानि बायदि दोनगोन आं। नों बेखौ बुजि मोनाखै? आं आफा बुंनाय बायदिनो खालायनांसिगोन बायदि मोनबाय। मेन टाउना गिदिर गेरेजाव हाबना थाहैनायानो हामसिगोन आं। फरायनायखौबो सानबाय थाब्ला जानाय नंला। अबावथ' फरायनो हाबावगोन आं? गोसोनि साननाय लुबैनाय, गावनि साननायफोरखौ गासिखौबो बालागुदुङाव फबना दोनसै आं। मावनोथ' गोसो गैयामोन आं, थेवबो आं बेबायदि खामानिफोरखौनो मोजां मोनो देनाय। नाथाय दानो मावनो गोसो गैयामोन आं ग्रेजुवेट खालायनो गोसो दंथारोमोन। फरायनायालाय मा, उनावबो खालायनो हासिगोन दे। फरायनाया जेबो बैसो थाया। खामानिखौ सोलोंग्रोना लानोसै। आफाया बुंदोंमोन बिनि सोरबा सिनायनाय मानसि दं होननानै। बे गेरेजावनो खामानि सिखायहैनोसै आं।
मायबाफोर आखाइनि बिद्दा थाबोला बेफोरखौ रावबो खावनो हाया। आं बेखौ सोलोंना लानायानो हामगोन। इयुनाव माब्लाबा दखानफोर होब्लाबो आरो नङाबा मालायनि आन्दारावबाबोथ' मावनानै थानो हागोन। दरमाहा मोनोना। आरो आफाया बुंदोंमोन बेफोरबायदि गेरेजफोराव मावनायफोरा एक्सट्रा फैसाबो ओंखारो होननानै। मावनायानो हामगोन। आफाजों रायज्लायबावनांगोन र' गाबोनो। मा जाखो आइ? मानो गाबां खुबां जाखो? माबा जादों नामा? आयै मा होननानै खिन्थानो आं खिन्थानो लाजि। मा जाखो? सोरबा मायबा होनदों नामा? औ दिनै टिउसनाव थांनाया आयै बिसिनि न'आव रावबोआनो गैयामोन। रावबो गैयामोन? होमब्लालाय मानोथो लिंहरनाय? बेनोथ' आयै बिसिनि न'आव रावबो गैयामोन, गथ'फोराबो सासेबो गैयामोन। बेनिफ्राय दादो गांगुराल'सो दंमोन। खिन्थानोनो हाखागौमोन टिउसन जाया होननानै। आंखौ दहाय लोगो मोनखादोंमोनानो, नाथाय थेवबो खिन्थायाखै बियो। बेनिफ्राय मा जादों? मोजाङै खिन्थाया मानो? मा जादों? बिसिनियाव रावबो गैयामोन ना। बेनिफ्राय दादि गांगुराया आंखौ गाज्रि बाथ्रा बुंदों। मा? बे गाज्रि बाथ्रा बुंदों नोंखौ? औ आयै आं बेबायदि होननानै सानाखैमोन। दादि गांगुराया आंखौ गाज्रि नोजोरजोंसो नायो। मायबा गाज्रि बाथ्रा बुंदों। बुंथावै बाथ्रा। आं बेबायदि खालायगोन होननानै सानाखैमोन। आरो आंनि मोदोमाबो दांदों आखायाव। मा? एसेबां साहस बियो आंनि फिसाखौ बेबायदि दांनो? आंनि फिसाखौ बेबायदि गाज्रि राव बुंनो, गाज्रि बाथ्रा बुंनो? माबायदि मानसि बेलाय, लाजिगैयै मानसि। गावनि बैसोखौ लाजियासै बियो। एसेबो लाजिनो रोङासै बियो। एसेबां गाज्रि गोसोनि मानसिसो बियो। बेबायदि होननानै सानाखैमोन आं बिखौ। थोबसेबो लाजियासै बियो। फिसाजो बैसोनि मानसिखौनो बेबायदि गाज्रि बुंनो, मोदोम दांनो। औ आयै बेखौनो दुखु मोनबाय थादों। आं टिउसनसो लानो थाङो, आंखौ मानो बेबायदि गाज्रि नोजोरजों नायनांगौ दे? इसिबां आखल गाज्रिसो, गोसो गाज्रिसो बे गांगुराया। खेबसेबो लाजिनाय फैयासै बिनि गोसोआव। गावनि फिसाफोरखौ फोरोंनो थांनाय मास्टारखौनो बेबायदि खालायनो बियो। मा जाखो? मा जानो? बे गांगुराया नानिखौ मायबा बुंदोंनो। मायबा बुंदों? गाज्रि बाथ्रा बुंदोंनो, बुंथावै बाथ्रा। ए गांगुराया बेबायदिसो बुंदों? ए बुन्दा लाजासै बियो बेबायदि बुंनो बे गथ' मानसिखौनो। माबायदि मानसि थायोहाय बे बुहुमावलाय, मास्टार मानसिखौबो गारबावा। गावनि फिसाफोरखौनो फोरोंनो थाङो आरो बेखौनो एसेबां गाज्रि नोजोरजों नायो। आरो बुंदोंनो आंजों हाबा जा लैथो होननानै बुंदोंनो। मा? गावजों हाबा जानांगौ? अबे खुगाजों बुंदों बेलाय बे बाथ्राखौलाय? बेलाय हिनजाव थाखानाय गथ' थाखानाय मानसियानो बोरायनो बिबथै होननानै बुङो। लाजियासै बियो एसेबो सनमान लाखिनो रोङासै सोमोन्दोनि। बिखौबो गारां थांनानै बुखिहैगोन आं, बयनिबो सिगाङाव बुंहैगोन आं। मोनथिदो बिनि आखलखौ साला। आबै नांथ'आ बेबायदि दा खालायनाङा बेफोरखौ। बिनि सायावनो आंनि मुङाबो बदनाम जाफागोन। नाङा आबै बेफोरखौ दा बुंसै, जेबो बुंनाङा, सिरियैनो थाथसै। बुंनाङा बेबायदि मानसिखौ सबक सिखायाबा आरो माब्लाबा चान्स लाबावगोन। नङा मा साननानै बुंनाय बियो? इसेबो लाजिगैयै माबायदि मानसि। हिनजाव गोनांखा मानसियानो बेबायदि बुङो। गथ' दङ, हिनजाव दङ, सोरबा सेंग्राफोरा बुंबाबो जेबो नङा। बेखायनोथ' बेबायदि मानसिखौ गारनाङा ओरैनो। नाङा आबै आं बेफोरखौ जेबो खालायला। नै बे गांगुरिना नोंनि सायाव गाज्रि नोजोर दंखायो। नों टिउसनाव थानांला। टिउसन लानांला बिसिनि गथ'फोरखौ। बाद हो, बिसिनि गथ'फोरा रोङाबाबो जेबो अरजाया दे। बेफोरबायदि गुन्दा मानसिफोरनाव जेबो टिउसनानो थानाङा। नोंहासो खैफोद जागोन। बिनि बेबायदि हिनजाव गुन्दा महरखौ मोनथिनायनि उनावबो नों टिउसन लानो थांबाबा गोरोन्थिसो जागोन। औ आइ लैथो, नों टिउसनखौ लानांला। बाद होनाङा जोंफोरनो फैसा, जेबो खालायनाङा। उनाव जायो जागोन, नुगोन दे माबा मोनसे जागोन। बेफोरखौ बिसिनियाव थानांला, गुबुनाव लानोबाला। बिसिनि न'आव टिउसन लानो थांनांला। औ आयै आंबोथ' लाला होननानै सानबाय। मा सानदोंमोन मायबासो जानानै थाबाय। मेरला गथ'फोर मोनगोन दे टिउसन लानायनि, जेबो टेनसन लानाङा। दानि गथ'फोरा टिउसन लाखायो, दानो मोनथिबानो होसो फैगोन न'सिम। औ दानो फैगोन गथ'फोरा, जेबो टेनसन लानाङा नोङो। बिसिनियाव खालि थांनांला टिउसन लानो। आं नोंखौ आगोलनो बुंखादोंमोन लैथो, बिसिनियाव दा टिउसन लायो होननानै। नुबाय आङो बे गांगुरानि आखलखौ आगोलनिफ्रायनो मिथिबाय। माबोरैबा नायगायो सिख्लाफोरखौनो मिथिबाय। मेगनजोंनो नायै माबोरैबा नायखायो, आथिंनिफ्राय बिखानिफ्राय मोखांनिफ्राय। बिनिखायनो बुंखादोंमोन आङो बिनि आखला मोजां नङा होननानै। बिनिखायनोसो बियो आरो गावसिनाव टिउसन लानो होदोंमोन नोंखौ, मिथिबाय? नङाबा बेयावनो फैनो हाखागौ गथ'फोरा। आं बेबायदि होननानै सानाखैमोन ना। सानाखैमोन? आं बुंखादोंमोन माथो। आंनि बाथ्राफोरा नंखागौ, आं थारखौसो बुंखायो। ओमफ्राय दा मा? नोङो आरो टिउसनाव थांबावनो नागिरदों नामा? बिसिनाव टिउसन लानो गथ'फोरखौ? गैला, थांला। मानो थांनो? थांखानाङाबो। मिथिबाय, सानसेखालि आंनि लोगोआ बुंदों बे गांगुराया सोरबा हिनजावजोंबो लाइन मारिबाय दं होननानै।
मा? अ सोरबा हाथाय खलानि हिन्जावजों लाइन मारिबाय थायोनो सोरनावबा लोंहैबाय थायोनो हाथाय खलानि सिख्ला माने हाथाय खलानि सोरबा हाबा जानाय हिन्जावनो बेबायदि लोंग्राफोरनि दखान होयोनो बेयाव लोंहैबाय थायोनो आरो न'आवबो थाङोनो बुन्दाखा बियो हिन्जाव बुन्दासोखा ए आं बेबायदि होनना मोनथियामोनानो नोंलाय मानो खिन्थायाखैमोन आंनो बे बाथ्राखौलाय आं खिन्थाबानोखि नों आंनि बाथ्राखौ लागौमोन नोंखौल'सो बुंखादोंमोन आं गाज्रि होननानै गाबोन थानो थेवबो लानो थांथारदों आंदि बेफोरबायदिफोरखौ मोनथियामोन ना दाबो जेबो नंला आरोलै बेनिफ्राय फैसाखौसो मोननाय नंला आरो हे नाङा दे फैसाया गिदिर नङा बेफोरबायदि गाज्रि मानसिनि आखाइनिफ्राय बारग'बाय नोङो लैथो नै नोंसिनि मुङाव आं लटारि टिकेट लादों लटारि टिकेट लादों बेसेबां 200 सासेयालाय अबाव सिखिरिया अबाव दं खोमा बारिफोरथिं मानो दाननांगौ दे आदा बेफोरखौ ओरैनो फैसा गैखाया फैसासो थांगारो जोंफोर एसेबां लाखि नङा दे जोंफोरनाव लटारि नांनो थै जाम्बि बेबायदि नङा मानसिनि खाफाला गेवो गेजेर गेजेर सासे गनगा बुंदोंमोन आंखौ हाथायाव आखाइ नायजादोंमोन आं सासे बोरायजों गैरा बोरायजों बे बोराया बुंदों आंखौ मिथिबाय लटारिफोर मायबाफोर दानबा मोनगोन नोङो नोंनिख्रुइ उन्दै सोरबा उन्दैनि मुङावसो दाननांगोन होननानै बुंदों बेनिखायनो आं नोंसोर सानैनि मुङाव दानबाय दानफेराखैबो ना आं गेजेर गेजेर आंनि नामावसो दानो मोनखाया आंना खाफाला मोजां नंखाया नोंसोर सानैखौ नायनो दिनाय नोंसोर सानैया बेसे लाख दङ मोनोना मोना आंहाबा लाखि नंखाया लाख गैखाया आंहा सिखिरिनि मुङावल' दाननांगौमोन नोंसोर सानैनि मुङावनो दानदों आं नोंसोर सानैबो सानसेयावनो जोनोम मोननाय ना नों साननाय बायदि जाब्लाथ' मोजाङानो आदा बेनिफ्राय बेसेबां बेलाय प्राइसफोरा मा दङ हाइस्ट प्राइसआनो 10 लाख लटारि टिकेट लादों आङो नोंसिनि मुङाव नोंसोर सानैनि मुङाव हे नंगौ आयु मोननैबो हाबगौमोन आयु 10 लाख नामा प्राइसआ औ लास्ट प्राइसआ 10 लाख ए मोननैबो हामगौमोन लब नांजोब्बाय आं माब्ला बेनिफ्राय रिजाल्टखौ माब्ला मोनगोन थानोनो हाला खोमा सासेया मोननैबो हामगौमोन इसोर मबाइल गंसे नांगौ जादोंमोन मोनगोन र' आंखौ सासे मानसिया मोनगोन होननानै बुंदोंमोन बेखौनो सानबाय थादों खोमा र' आदाया औ मा थिक खाफालफोरा गेवनोबो हानाय ना अबावथ' खाफाल गेवना जोंफोरनालाय गेवगोन आंबो दाखालि बावै सिमाङाव दोनि जानाय नुदों जोंहा पाखानाव नुनाय नुदों आं सिमाङाव फाग्लिया